BTR Info दिनै आं मेंदोंलै लोगोफोर जि मेंनाय मोनदां दिनै नै बेखौ नायनो थाखाय फैदों नैबे जाहैबाय दारिमिन मा दारिमिन ना मा होनो बिदिखौ जि सोंना हरग्रा बा गांसे दं बाव 24 बिदिनो मेल्ला अर्डार लायोदां ना नै बिसोर गासिबो बुकिं जोब लाइन साबेसे मानसिनि दं बेयाव साथाम मानसिनि दं जाहैदों नैबे थफ्लासेया सासेनि जागोन दा बे सासेनि नैबे सासेनि ओमफ्राय बै मनाना सासेनि मोनथामखाबो गासिबो जि सोंनो अर्डार जोब लाइनखा बेहा रेसानो गैया थारमाने ओरैबायदि लाइन जाखायो आरो बे जोब्बा आरो फैबावगोनसो बहुद नै खुन्दुं थुननाया नैबे जथराव थुनबाय नैबे जाहैबाय गान्दै लाबोफाखानांगौ ना गावबागाव गान्दैखौ लाबोफाखानांगौ जाहैबाय आरो गान्दैया थारमाने जाय दाहैगोन बियो लाबोनांगौ जाहैबाय आरो बुस्थुआ BTR Info दाबो मेंगाखै खोमा मेंगाखै मेंनाया बेना एडिटिंनिसो मेंदों खोमा मालानिफ्राय मावा नों बेखौ 2018 निफ्राय नै बिथाङा नैबे सासे राफोद मावथि एक्चुअली बेफोर खामानिखौ हौवाफ्रा रोंनाया आसरित ना मानोना बेफोर जिनि खामानि आगर एरनाय मानायनि खोथा थायो दा बेयो बे रोखोम मावनानै दं आरो जोबोद मोजां बाख्नायथाव बाथ्रा जोंनि बर' समाजावबो बेबायदि मानसिफोरखौ जोङो बहुद खम मोननो मोनो दा बे जि बेल' नङा आरो बिनि अनगायैबो गोबां जि अर्डार फैबाय थायो जाहैबाय मोजां बेखौ मा जि होनोथाय बे मा जि बाथि गंथाम आगरनो मोनथिजोबबावोसो हनै जोंथ' मिथिबावासो बिथाङानो जाहैबाय कुसुगावनि गावदांबिल कारिकर गोग्लैयो बेवहाय जि सोङो गांसेयाव बेसेबां चार्ज खालामो आच्छा दानि केटेगरि नायैसो चार्जखौ लायो जाहैबाय जेनेबा अबेबा नोङो आगर एरनायफ्रा एसे खस्थ'सिनबा बारा जाबाय ना मा होनो ओरैनो सिम्पोलबा दाम खमावनो जायो जाहैबाय दा नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसोब्ला बा सोलोंनो गोसोब्ला जोंनि बे कुसुगाव ओनसोलनि गावदांबिलाव फैनानै सोलोंफैनो हागोन नायफैनो हागोन सोलोंनो हागोन बे ड्राम मेचिन सिथ्ला गंसे थाबायनांगौनि खुनु प्रयजन गैया आरोखि बे जायगायाव दाबसेयाव थानानैनो बे जाहैबाय जि थुनग्रा नैबे जाहैबाय मा होनो बेखौ बबिनखौ नैबाव सोयो नैबेयावहाय बबिनखौ सोयो आलदा कालार जाय जेखौखि बानाया बेखौ सोयो बे दुरुं लाबोनानै नैबे जायगाजों सोलांसै बेजोंहाय नैबेजों सोनोसै बेजों लांनोसै ओमफ्राय सोंनोसै बे जोब्बाय नालाय ओंखायनो बे फानबायसो जोबनायखाय फानबाय बेखौ पेपार होयो बिराद मोजां सुबिदा मथा मथि पेपार होबा बे खुन्दुङा देबोरनांला गावजों गाव सिथाबलायला आरोखि हिन्जावफ्रा लाइमोन हिन्जावफ्रा नायनानै ला नै नोंसोरबो गोसो जायोबा सोलोंनो हायो ओरैनो बेखार थास्लायस्लाय बेफोरबायदि खामानि मावनानै न'आवनो गावनि थाइसे थाइनै मेकआप फुननायनि खामायनानै लानो हायो जों हौवा मानसियानो जुदि हादोंबा होमबा हिन्जावफ्राबो निस्सय हागोन BTR Info नायनो फैनाया बेस्थ' नै मा खालामदों एडिटिं खालामदों खोमा एडिटिं खालामदों माने खस्थ' परिश्रमा बारा जानायखाय रेस्ट लादों आरोखि बियो माने नायनो होननानै फैदोंमोन मेंनायखाय थाथ'बाय जिरायनानै बिथाङा एडिटिं खालामगासिनो गाबोननि भिडिअनि थाखाय
दा नैबे जोंनि बिटिआर इनफो ब्लग्स बे ब्लग्सआवहाय थारमाने जोङो बाव फैनायानो बेरायनोसो फैदों आरोना ओरैनो एसे बेरायनानै रायलायलांनो होननानै हाबलांदों दा ओंखायनो बेखौ नोंसिनो खोन्थानाय जाबाय बेफोरखौ सोङै सोङैनो बिथाङा जोबोर मोजां न' बांबो बानायबाय नै आं खोन्थानि नै न'आ बिराद कालारफुल जादों एसे खाथियाव खोन्थाहैबावनोसै आं नैबे गारिखौबो बिथाङा बेजों बायनो हाबावबायसो सेस्था थाबा गासिबो हायो थारमाने नाजानाय थायोब्ला गासिबो जाफुंजोबो जास्ट मोनसेल' खस्थ' आरो हार्डवार्क कनफिडेन्स बेखौल' लानो मावनांगौ नैबेनो जाबाय बिथांनि न' गोदान दाख्लैसो हाबदों गोबां जन्थ्र दंबावोसो नै बेफोरो जि दाग्रा गोजा नाथाय दाग्रा मानसि गैयानो दा सोरबा दाग्रा मानसि दंबा बिथाङा हाजिरा होनानैबो दाहोनो राजिबावसो खिन्थु दाग्राखौसो मोना जाहैबाय नङाबाथ' बेयावनो सोंनानै बेयावनो दानानै दिरुननाय गामसाफोर आर'नाइफोर बेडशिट ओमफ्राय बिदिनो दरजा खोरखिनि पर्दा बेफोरखौ बिथाङा दाहोनो गोसो जायो खिन्थु दाग्रा मानसिखौ मोनैनि थाखायनो बेफोर ओरैनो जिरायनानै थाबाय जाहैबाय ओरैनो जिरायनानै थाबाय नै दा जोंना बेखार थाग्रा मानसिफ्रा जुदि बेयाव फैनानै सोलोङोब्ला गाव गावहाबो थाइफा थाइनै खामायनो हागौमोन खिन्थु मा खालामनो परिबेसानो बिदिनो थोनबाय नङा होमबा माब्लाबा सोरबा गोसो गुदुं फैयोब्ला निस्सय जागोन बेखौ आसा खालामनो हायो आरो नैबे बिथांनि पस्टार उदांस्रि वेभिं सेन्टार